खुलुमबाय। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 29 जुलाइनि बिसानाव फारियै बाक्सानि सबिराम बर'नि बालाबगासे उनथिं हगारहरो, बर' बाजार फरायसालिमा चिरांनि रकि नार्जारिनि आंनि जिउ फैसालि, सा धेकियाजुलि सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि बेनोथ' नोंनि सिरि मोनहोनाय, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि दानि नेरसोन, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारिनि दोंनै लिमारिक, बिजयसिं बसुमतारिनि सिमां, बङाइगावनि दुत्थां ब्रह्मनि मोजां मोननायाव, बिजनीनि गोमबोर नार्जारिनि दागो गाबनि, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि अनिल ब्रह्मनि दानसोरां हरनि सिमां, बाक्सानि रैदोम बर'नि थुनलाइ सोरजिनाय खन्थाइ आरो बिरफुं नार्जारिनि लामा सेरनि बिबार आरो बुकुल चन्द्र ब्रह्मनि आबौनि दोंसे मोन्थोर सुंद' सल'आ सेबखांजादों। मिजिंथिबादि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ अराय दैथायहरगोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।